खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativityआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 21 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंलांनोसै। घपुर हालामनि बिजय बसुमतारी बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नियाव निमाहा बिफिनबाय। थारैनो जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन जे घपुर हालामनि सिङाव थानाय सिमलेगुरि गामिनि थागिबि बिजय बसुमतारीया दाखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लानानै गोबां गाज्रि समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव प्रमद बर'खौ बिथाङा घपुर हालामाव फैनो मोना, हाबनो मोना आरो घपुर हालामाव जुदि फैयोब्ला गोदोना माननानै फैखादों एबा गोदोना मानदोंब्ला घपुर हालामाव फै होननानै बुंदोंमोन। लोगोसे प्रमद बर'खौ हारसा हिन्जाव लाग्रानि जात बायदिसिना गोबां गाज्रि रावफोरजों बुंनायखौ नुनो मोनदोंमोन। थारैनो बेफोर बाथ्राखौ लानानै मैया बिथाङा गावनो रियलाइज खालामनानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिफिननाय जाबाय जे प्रमद बर'नि सायाव बिथाङा निमाहा बिनाय जाबाय एबा गुबुन दोलो आफादफोरनि सिगाङावबो बिथाङा निमाहा बिनायखौ नुनो मोनदों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकार एबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि सिमाखौ घपुर हालामसिम बारायहोनायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा आथिखालाव घपुर हालामनि बे थागिबि सिमलागुरि थागिबि बिजय बसुमतारीनि गामिया जानो हागौ बिटिआर हालामाव दासिमाव हाबनायनि गैयामोन, जायखौ लानानै बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे प्रमद बर'जों लोगोसे गोबां दोलो आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि सोदोबजों रायनायखौ नुनो मोन्दोंमोन, जायखौ लानानै बिथाङा बेफोर गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारिनि खुगायाव बेबायदि सान्थिनि सोदोबा समाया। लोगोसे हाग्रामा महिलारिया जुदि गावनि गुबै धोरोमखौ फोरमायनानै होनो हायोब्ला फैगौ 2025 मायथाइयावनो राजनितिखौ एंगारगोन। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव राजखान्थिखौ लानानै गुबुन दोलो आफादफोरा बायदि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो आगुनि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांखौ सोंखारिनायखौ नुनो मोनदों। जेराव जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ रावबो हारि माहारिया गोजोन गैया, सान्थि गैया होननानै गुबुन धोरोमारि थानसालिफोराव थांनानै आर'ज गाबबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बुंदोंदि हाग्रामा महिलारिया बबे धोरोमनि? हाग्रामा महिलारिया ब्रह्म धोरोमारि ना बाथौ धोरोमारि ना ख्रिस्टियान धोरोमारि? जुदि गाबोननि गेजेरावनो हाग्रामा महिलारिया गावनि गुबै धोरोमखौ फोरमायनानै होनो हायोब्ला आङो फैगौ 2025 मायथाइयावनो राजनितिखौ एंगारगोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रोङै बुंथिनानै होबावदों बिथाङा। फुजानि प्रसाद बानायनानै जानायाव गासै 15निबो बांसिन सुबुंफोरा खिलाय गोबालाय आरो लोमजानायजों भुगिनांनानै हस्पिटालाव थाहैनो गोनां जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव बेबायदि जानानै गोबां खैफोदाव गोग्लैनायखौ नुनो मोनगासिनो दङ। नंगौ, दाखालिबो आरो बेबायदि जाथायानो जानो मोनबावदों। बगाजुलि गामिनि गासै 15निबो बांसिन सुबुंफोरा बिश्वकर्मा फुजानि समाव बुध प्रसाद जानानै बेबायदि खिलाय गोबालाय आरो लोमजानायजों भुगिनांनानै कुमारिघाटा स्टेट हस्पिटालाव थाहैनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बाजारनिफ्राय लांनानै बुध प्रसाद आरो बायदिसिना बानायनानै जानाय जादोंमोन। जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायथिनाय बायदिब्ला बिस गोनां बुधखौ मोनजाफ्लांनानै बेबायदि जादों आरो प्रसादखौ जायनो मोनजाफ्लांदों बिसोरनो बेबायदि खिलाय गोबालाय आरो लोमजानायजों भुगिनांनानै थानायखौ मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लायाव इउपिपिएल दोलोनि आरोबाव मोनसे जयनिं हाबाफारि
गासै 150सो सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा MP बिसायख'थिखौ लानानैनो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गावबा गाव दोलोफोरनि जयनिं हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो गावबा गाव दोलो आफादखौ सायख'नानै लानानै जयनिं हाबाफारि जाबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 23 नं दिहिरा ब्लक UPPLनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों, जेराव BPF, GSP आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 150निफ्रायबो बांसिन सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव आथिखाल BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा झारबारि ओनसोलाव जानाय हिमन्त नार्जारिखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरा गुलि गावनानै बुथारनाय जाथायखौ लानानै खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोन्दों। थारैनो जों बयबो मिथिगौ थांनाय 17 सेप्तेम्बर खालि झारबारि ओनसोलनि एबा झारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय मोनसे जायगायाव झारबारि हाग्रा बिफाननि सुबुंफोरा हिमन्त नार्जारिखौ दंफां दाननानै लाबोबाय थानाय समाव खाथिनिफ्रायनो गुलि गावनानै जिउ फोजोबदोंमोन। नंगौ, बे जाथायखौ लानानैनो आथिखालाव गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गुबुन गुबुन सुबुंफोरा बायदि बायदि रावजों सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैया दुलाराय बर' फरायसा आफाद एबा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंदि जाय दायनिगिरि खगेन नार्जारि एबा तरुन नार्जारि बिथांमोनखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ, लोगोसे बिथांमोनखौ थाबैनो हमनानै आयेन गथ' बायदियै साजा होनायजों लोगोसे फासि होनांगौ होननानैबो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो गासै जाथायाव सोमोन्दो थानाय एबा दंफांखौ माबोरै दाननानै लाबोनो हायो एबा दंफां दाननानै लाबोनायाव रां जायो, बेफोर गासैबो जाथायफोरखौ लानानै CBIनि तदन्त खालामनो थाखायबो बिथांमोनहा दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। सुलेखा बसुमतारीनो जयन्त हाजरिका व्यतिक्रम लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड 2023 खौ गथायनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ जोंनि बर' समाजाव सुलेखा बसुमतारी होनबा रावबो मिथियै गैया। थारैनो देंखोनि रानि मुङै बर'आव मिथिजानाय सुलेखा बसुमतारीनो देग्लाय 2023 मायथाइनि जयन्त हाजरिका व्यतिक्रम लाइफटाइम एचिभमेन्ट बान्थाखौ गथायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार जिल्ला आम आदमि पार्टीनि बानजायनायाव आथिखालाव मोब्लिब जगायथायनि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोब्लिब जगायथाय बिफाना थारैनो मोब्लिबखौ थिग रोखोमै हरनायखौ नुनो मोनाखै एबा थिग रोखोम मोब्लिब जगायथाया जायाखै, जेराव गोबां फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे नोगोरारिफोरा बायदि जेंनायाव गोग्लैनांनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार जिल्ला आम आदमि पार्टीनि दैदेननायाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा मोब्लिब जगायथायनि हेंथायै बे हाबाफारिखौ लादों। थारैनो बे मोब्लिब जगायथायखौ थाबैनो मोजां रोखोमै मोब्लिबखौ जगायथाय होनांगौ होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होदों खौरांगिरिफोरनि गेजेराव। बेजों लोगोसे 2024 मायथाइयाव जानो गोनां MP लकसभानि थाखायबो आम आदमि पार्टीया गावसिनि बिजाथिखौनो होनो थियारि जाखाबाय होननानैबो बुंथिनानै होबावदों।